जोंनिया बर' गोबां मानसियानो माने बे पुरा माने एसे जखम गोब्राबैनो जादों आरो ना इउटुबाव बहुत खस्थ' आं मिसाखौ बुङा Oh my god. So guys, welcome back to the channel. दिनै जोंना एग्जाममोन आरोना लास्ट एग्जाममोन दिनै थ' दिनै एग्जामा जोब्बाय जोंना एग्जाम जोबनानैखि आं न' मोनफैनानै दा लोगो लोगो न'निफ्राय ओंखारफिनदों आरोना थ' मोनसे खामानि दं खामानि माने जोंना नकुल ब्र फैगासिनो नकुल ब्रजोंबो मोनसे खामानि दं ओमफ्राय थमथमायाव थांखानांगौ दोङो थमथमायाव माने सासे लोगो आरोना सासे लोगोआ एक्सिडेन्ट जानानै एसे गोब्राबै जखम जाना दं लोगोआ थ' गोबावानो जाबाय लोगो एक्सिडेन्ट जानाया थेवबाबो मानसिया माने न'आव लाबाखैमोन आरोना मानसिया माने गुवाहाटि हस्पिटालावसो दंहैयोमोन ओंखाय दा न'आव लानानै फैदो ब्रखौ दा न'आव लाबोनायखाय जोङो नायनो थांनो नागिरदों आरोना खबर लानो थांनो नागिरदों नकुल ब्रजों आंजों जानायाथ' एसे गोब्राबैनो जादों होननाय खोनादों ओमफ्राय गाबोन सबनियाफोर लांफिनगोन होननाय खोनादों मानसिखौ गुवाहाटियाव ओंखायनो दा जोङो दिनैनो खबर लानो थांखानायदों आरोना एसे मोनाबाबो मोनान माने 2तासो जासिगोन आरोना टाइमा ओमफ्राय दा नकुल ब्रआ फैगासिनो मोनबाय होनदोंमोन एसे लामायावनो ससे दोङो खोमायो दिनैनि भिडिअआ माबायसा जायो नायबानो जाबाय आरो आङो हेलमेट गोदानजों बानायदों आरोना मटर ब्लगखौ खिन्थु माइकआ गोदान नङा दे गाइस पुरानानो आगोलनियानो बाखि बाइकनि सेनाबो एसे लावना दोङो ओंखाय बारा हुलिबो जायाखै अके गाइस नै जोंना नकुल ब्र मोनफैबाय खि बरियानो सेक्सिनो हिर' 10 एनसेट लोगो सासे एसे लेट खालामबाय आरोना जों सानैया मोनफैग्रोबाय जिखुनु लोगो सासेखौ नेथारनोसै नेनानै जमा थांसै हेल' गाइस सेभेन आप ब्र फेमिलि दा गिबियावनो गासैखौबो जोंनिया सेभेन आप ब्र'नि माने नायग्रा भिउवार्सफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय मानो होनबा ब्र'खौबो बहुत दसेनो नोंथांमोना सापर्ट होदो बहुत मोजां फेमिलि मोनदो बहुत दसेनो माने सापर्ट होदो बेनिखायनो आंबो मोजां नांदो आरोना दा जोंनिया बर' गोबां मानसियानो माने सापर्ट होलायनो नागिरा बिसोर देरहागोन बेखौलाय जोंलाय मानो सापर्ट होनांगौ मानसियानो स' बिदि गोदै साननो नाङा गासैबो माने मोजाङै सापर्ट होनांगौ आरोना दा ब्र'खौ जेरैबायदि सापर्ट होदो नोंथांमोना ओरैनो सापर्ट होबाय था आंबो ब्र'खौ बहुत सापर्ट होयो बहुत मोजां मोनो आरोना जि खेबसे लोगो मोनदो दिनैयाव लासै जोङो माने लोगो गारखायाखै आरोना पुरा माने फ्रि क्लस जाना जाखाबाय आरो माने आं नकुल ब्रनाव दिनै मोनसे कुइसन सोंनि आरोना कुइसन माने आं माने इनि लाइफ जर्निखौ सोंगोन आरोना माबायसा स्टार्ट जानाय जेनेबा इउटुब चेनेलखौ मा साननानै स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय 0 साबस्क्राइबारनिफ्राय 36K साबस्क्राइबार जानोसै माबायदि नांदो गोसोफोरा बेफोरखौ आं सोंगोन आरोना थ' नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय थ' सोंनि आङो ब्र'आ मा साननानै चेनेलखौ फार्स्ट स्टार्टिंआव मा साननानै स्टार्ट खालामग्रोदोंमोन आङो दा फार्स्ट स्टार्टिंआव चेनेलखौ माने जिथुबा खुलिदोंमोन माने आङो इउटुबाव आर्निं खालामनो हागोन ना मागोन बेखौ सानखायाखै एक्सुवेलि आङो नोरिल' मोनसे बुस्थुल' सानदों जे माने आं इउटुबाव गुबुननि भिडिअखौ नुबाय थायो द्र' आंबो इउटुबाव होना नायनो र' होननानै आङो माने इउटुबाव मबाइलजोंनो भिडिअ खालामनानै ओमफ्राय मबाइलजों माने इउटुबाव हेगारो आङो ओमफ्राय हेगारबाय थानाय टाइमावनो ओमफ्राय भिउसआथ' थांखाया फार्स्ट टाइमाव ओमफ्राय गावनो आरो गावनि मबाइलाव नायबाय थायो आङो मोननै मोनथाम ओमफ्राय इन्टारेस्ट नाङो आंखौ इउटुबाव नुदों ना ओरै इन्टारेस्ट जायो ओमफ्राय बिदिनो बेलेग गोदोर इउटुबारफोरनिखौ नुबाय ओमफ्राय आरो टेकनिकेलफोरनिबो नायो ओमफ्राय इसोरबोथ' बुंबाय इउटुबनिफ्राय फैसा खामायनो हायो मानोबा हायो होमबाथ' आंनि आरो बांसिन जस जाबाय होमबा आं मबाइलजोंनो ओमफ्राय दैलि ब्लग होबाय थादो ओमफ्राय आङो ओमफ्राय गेजेर ससेयाव साननानै ओमफ्राय उनाव देनां नायसिगोन दे आंनि फेसखौ होननानै बेखौ साननानै माने आं इउटुबाव माने खुलिनाय जादों आरो माने जिथुबा जास्ट माने आर्निं सार्निं थाखाय आं बेफोरखौ इमान माथा मारिखायाखैमोन जास्ट माने गावनि फेसखौ इउटुबाव नुनांगौ मालाय मबाइलाव सार्च खालामना नुनांगौ बेखौल' माने गोसो जाना आं खुलिदोंमोन आरो माने आदसा बेनिफ्राय ब्र'आ जेनेबा इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामग्रोबाय फार्स्टआव ओमफ्राय जाखांनानै उनाव जेनेबा माबा मोनसे जानानै 1K साबस्क्राइबार जादों मोनसे टाइमाव जाबाय ओमफ्राय जाखांनानै माबायदि नांदों गोसोखौ 1K साबस्क्राइब कमप्लिट जाखांनायनि उनाव एन'का मोजां नांदो बिदा गोसोखौ एन'का मोजां नांदो माने माबा मोनसे जाबाय आरो माने गोसोआ माबा मोनसे जाबाय दा बेखौ मा होनना बुजायगोन आंबो माने रावानो गैया मथे 1K जानाय लोगो लोगो माने मानि थाखाय गोसोआ मोजां नांदों नोंथांमोन आं रियेल बाथ्रा खिथानि दा हमना ला 500 साबस्क्राइबाराव 500 नुगोन बेफोराव बारा इन्टारेस्ट जाया खिन्थु 1000 साबस्क्राइब जाबा माने इउटुबाव साबस्क्राइबाराव 1 आरो K नुयोना बे K बुस्थुनि थाखायनो माने इन्टारेस्ट जायो माने फिलखौ माने 1K सोदोबखौ नुबानो इन्टारेस्ट जायो बेनो मेन बुस्थुआ ओमफ्राय ब्र' जेनेबा एबार 1K साबस्क्राइबारथ' जाबाय जाखांनायनिफ्राय जेनेबा माने 4000 वाच टाइमथ' नांगौथ' बेसेबांसो गोबाव लानाय ब्र'ना जानायाव मथा मथि आंनिया 5K बेनिफ्राय 6K साबस्क्राइबाराव आंनिया कमप्लिट जादों आरो मनिटाइज कमप्लिट जादों वाच टाइमाबो आंनिया कमप्लिट जाजोबखादों आरो मथा मथि मास मोननै बाय बारा लादो मास मोननैनि बाय बारा लाखादो ओमफ्राय इउटुबनिफ्राय फार्स्ट आर्निंआ बेसेबां ओरैनो ब्र'ना मथा मथि ओरैनोथ' दा बेखौ खिथानो मोना खिन्थु ब्र'आ सोंबाय जिहेतु खोन्थानोसै दा क्लस नोंथांमोनाबो मिथिनो लुगैयो नङा होमबा ओरैनोथ' बयनियाबो मिसाखौ बुंना लाब गैया फार्स्ट टाइमाव माने $100 बेस्ट आरोना इनि बारा थांनो नागिरखाया बेनिफ्राय $100 जोंनिया इन्डियायाव मथा मथि 8K नि सायाव जायो आरोना एसेल' सायाव बारा नङा
थ' फार्स्ट पेमेन्टआव इनोमोन आरो ना गाइस 8K 8K नि बाय सायाव आरो बेनो आरो ओमफ्राय फार्स्ट पेमेन्टआ जेनेबा फार्स्ट टाइम पेमेन्ट मोननानै माबायसा जानाय गोसोखो फार्स्ट पेमेन्ट मोननायाथ' ओरैबायदि इन्ट्रेस्ट खिन्थु $90 जानायानो बहुत एडभान्स इन्ट्रेस्ट जादों माने इनिफ्राय $100 जानायाव ओमफ्राय डेटखौल' नेबाय थायोमोन माला हाबगोन होननानै इनिफ्राय फैसाया एक्चुअलि हामारबायबो ओमफ्राय एडभान्स मेसेज फैदो गुगल एक्सचेन्ज एकाउन्ट होनाय जायोना बे गुगल एक्सचेन्जआव माने चेक इउर रिसेन्ट पेमेन्ट इ टाइपनि मोनसे मेसेज फैयो इ पेमेन्टआ ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो आङो गुगल एक्सचेन्जआव चेक खालामना नायदो ओमफ्राय फैसा एकाउन्ट हाबफैयाव जि बिगा थुमथुम जाबाय आङो 0 जाजोब्बाय आरो ना माने डलारा इनिफ्राय खिन्थु आमेरिकानिफ्राय हरनाय नालाय खाननै खानथामसो मोनफायो ओमफ्राय 0 जाजोब्बाय आया मा फैसा दाबो हाबफायाखै ओरै जाबाय आं फार्स्ट टाइम नालाय आंबो गिबाय इनिफ्राय खाननै थानानै मथा मथि 22 आरो 23 नि गेजेराव फैसा ओमफ्राय हाबबाय बहुत इन्ट्रेस्ट आरो माइ माइ जालाबायदो आरो ना इदि गोदोनो ओमफ्राय फार्स्ट पेमेन्ट ब्र ओरैनो मा खालामनाय आङो दिनाव लासे फार्स्ट पेमेन्टआनो जा सेकेन्ड पेमेन्टआनो जा आं बहुत मोजां खामानियाव बाहायदो इउटुबनि फैसाखौ आङो फार्स्ट पेमेन्टखौ आङो इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ आङो माने गस्लायाव बाहायदो आरो ना जिथु राइडिं गस्लायाव एसे आथा होदेरदो ओमफ्राय इदिनोथ' आरो बाय बांला फैसा मोननायखौ सोब माने मोजां खामानियाव बाहायखादों आं थरसेबो माने बेकाराव बाहायखायाखै माने एखेबारे बाहायखायाखै सोब मोजां बुस्थु बाहायजोबदो आरो दिनैनि दा माने सबबो माने इउटुब चेनेल खुलिनो लुगैयो आरो ना ओमफ्राय दा इउटुब चेनेल खुलिनायनि मा प्रसेसिं थायो माबायसा मा खालामनांगो मनिटाइजेसनखौ जाखांनायनि उनाव माबायसा एप्लाइ खालामनांगो बेंक एकाउन्टफोरखौ माबायसा एप्लाइ खालामनांगो बेफोरखौ नखरफोरा खोन्थानो हागोन थ' नोंथांमोना बरा एसे खोनासंना लाबानो जाबाय दे ब्र' दा गोबां मानसियानो मिथिनो लुगैयो आरो गोबां इउटुबार गोदानानो आरो कमेन्ट हरनाबो सोङोबो जानो हानाय ब्र'नियावबो एक्चुअलि आं दिनै मोजां नोंथांमोननो खिथानानैसो रावबो खिथा इखौ मिथिया 4000 वाच टाइमा जानाय लोगो लोगोनो साबसक्राइबा 1K जानाय लोगो लोगो मनिटाइजखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय मनिटाइजखौ एप्लाइ खालामनायनि उनाव गुगल एक्सचेन्ज पिना नोंनिया मोनफैगोन गुगल एक्सचेन्ज पिन एप्लाइ खालामनाय जागोन नालाय मथा मथि मास मोनसेयाव नोंनि पिन क'डआव मोनफैगोन गावबा गावनि पस्ट अफिसनि पिन नाम्बाराव इनिफ्राय मोनफैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना इ पिन क'डखौ नोंथांमोना आरो मबाइलाव भेरिफाइ खालामनांगोन ओमफ्राय भेरिफाइ खालामनायनि उनावसो नोङो बेंक एकाउन्ट होयो ना मा बेंकनि एकाउन्टखौ होयो नोङो होना लाबानो जाबाय ओमफ्राय होखांनायनि उनाव नोङो जिथा भिडिअ होगोन सोब भिडिअ माने नोंनिया डलार जाजोबगोन जिथुबा गोथां ओमफ्राय डलार जानाय लोगो लोगो नोङो मोनसे भिडिअ बेसेबां फैसा मोनो मोनसे भिडिअ बेसेबां डलार मोनो मोनसे प्लास जागोन ओमफ्राय प्लास जानानै $100 जायोबाथाय मोनसे डेट थागोन इ डेटआवसो माने फैसा हाबगोन दा नोङो SBI नि होगोन ना बेलेग बेंकनि होगोन बहुत रोखोमनि थायो दा बेनो आरो मेन बुस्थुआ दा नोंथांमोना हाजासे खस्थ' खालाम मनिटाइजखौ कमप्लिट खालामना ला इनि उनावसो नोंथांमोना माने फैसाखौ इउटुबनिफ्राय मोननायखौ लामाखौ मोनगोन आरो ना वाच टाइमा कमप्लिट जाबाथाय मनिटाइज जाखांनायनि उनाव बेनो आरो मेन बुस्थुआ अके गाइस दिनै माने एसे सोंनो लुगैनानै आंबो मिथिनो लुगैखादोंमोन एक्चुअलि ओंखायनो आं एसे सोंबाय आरो ना नकुलफोरनाव दा लोगोनि न'आव थांसै लोगोफोराबो मोनफैजोब्बाय थ' लोगोखौ एसे खबर लाना फैनोसै थ' नायलांबाय थाखाय भिडिअखौ लोगोफोरखौ नेयैनो माबा भिडिअ लायलायनो मोनालाय लांबाय आरो ना सान हाबलाय लांसिगोन दा फटाफट माने लोगोखौ खबर लाना फैनोसै बाखि लोगोफोराबो फैजोब्बाय नकुल ब्र'आ उनाव फैगासिनो ओमफ्राय नै लोगो खानाया जोंना माबा मना सना लाना फैलायदोंनो नै ब्र' लाइन न'आव फैनानै बरसे साहा ता लोंबाय आरो ना मोजां रायलायबाय ओमफ्राय नैखि दोङो नै नकुल आदा दोङो ओइ नैखि लोगो दोङो ओइनो ओमफ्राय नैखि आरो बिस' आदा दोङो ओमफ्राय जोंना ब्र' आइनिखि आरो ना खाथियाव खनसे मोजां देखायनि आङो जोंना आदाया आयै बोरै जाखो आदा खबरा बोरै माने गैलालै थांबाय थफ्राया स' गाइस ब्र' आइनोमोन आरो ना एक्सिडेन्ट जानाया एसे बावबाय आरो ना ओमफ्राय नैखि आथिङा पुरा एकदम बायमान गोब्राबैनो जखम जादों आरो ना एसे देखोना ओरै नावमानल' नै पुरा माने एसे जखम गोब्राबैनो जादों आरो ना ओमफ्राय दा गुवाहाटियावसो दंमोन आरो ना ब्र'आ ओमफ्राय बेसेबां खैदिन जाखांदों फैनाया मास मोनसेयानो जाबाय खोमालै मास मोनसे ओमफ्राय दा थांफिनगोन गुवाहाटियाव थांफिनगोन आरो ना गुवाहाटियाव ब्र'नि माने चेकआप खालामनो थांफिनगोन आरो ना बेनिफ्राय ओरैनो माबायसा जानाय माबाया एक्सिडेन्टआ इखौ बायमान खोन्थानानै स्पिडआवनो जाबाय टार्निंआव जादों जोंनिनो भुल उपाय गैला माथो बाइकआ मामोन ओरैनो दिउकमोन लोगो खानोमोन आरो ना नोंसोरो ओमफ्राय लोगोआ जेबो जायासै नोंनियाबो जादों बेयावनो ओरैनो दुलुनदो आसिफोरा नोंनिया बांसिन जाबाय आरो ना जग्रानिया बांसिन जाबाय आरो ना जग्रानियासो बांसिन जाबाय सलायग्रानिया जेबो जायाखै थ' जिखुनु गाइस बायमान गोब्राबैनो जादों आरो ना गारिया बायमान बुजायैनो जादों बायमान थ' जिखुनु जादोंबाबो ब्र'आ माने मिनि खुसि दङ आरो ना इनो बुहुत मोजां एकदम नै मालाय मिनि खुसि दंथारो नै एकदम बरियानो जिखुनु गाइस खबर लाना फैबाय ओरैनो न'आव हारसिं बोरैबा नाङोना माने हारसिं खालि नाङो ओंखायनो जों ओरैनो खबर लाना फैबाय एसे मोजां रायलायबाय जिखुनु थाबैनो हामथों होननानै इसोरनाव आर'ज खालामनाय थाबाय बेखौनो आरो ना नोंथांमोनाबो एसे आर'ज खालामबानो जाबाय थाबैनो हामथों होननानै बाखि होनसै आरो ना दे ब्र'ना हेन्डसेट एकदम थाबैनो हामथों एकदम गोबां खोथा रायलायबाय बुहुद माइबो रायलायबाय आरो ना रायलाय ओमफ्राय दा न'निफ्राय ओंखारबाय इसानिफ्राय ओमफ्राय मोनाबाय आरो ना बुहुद मोनाबाय एकदम खोमसि नुजोब्बाय
Okay, so guys, मोनाबायबो ओमफ्राय बर' लाइन ओमफ्राय ओंखारबोबाय आरोना जोङो ओमफ्राय नकुलफ्राव मोनाबो थांसिगोन दा न'खि ओमफ्राय आंबो दा न'खि थांसै थ' दिनैनि भिडिअखौ एसे टाइम थांखानासो बानायनाय जादोंमोन नालाय ओंखाय माबा माबि गोबां खोथा रायलायबाय रायलायनो मोनालायलांबाय आरोना थ' दिनैनि भिडिअखौ फोजोबलायनोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय साबसक्राइब खालामखानायबा लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस बाखि नैबे लाइटखौ माबायदि सानांदो खोन्थाबानो जाबाय नैबे लाइटआ बोसोरसे जासिगोन आरोना दोंबाय थायो दाबो जेबो जायाखै इखिबो दं नै बरिया नांदों थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस बाय बाय टाटा गुड नाइट गाइस Audio Jungle.